डेन्जार खालामाखै अस्टारफ्रा होबावबाय नै बेबो जोंना नुवाखै आग्लालै नुवाखै ओ नाला खोथिया ha होबाय दा नायलांदो दानानै जे सानदों आरोना बिथांनाव बैसागु हिसाबै फैदोंमोन खिन्थु जों बैसागुआव फैनाय जायाखै माने बेरायफैदोंमोन ना आयु नै सिख्लाफ्रा नै सिख्ला फिसाफ्रा नै आयु नोंखौबो ओइस दे ओरै फै ओइस ओइ नोंखौ खालामनाङा नोंखौसो खालामसिगोन आं होमबालाय दे मोसादो दे मोसालाय नै मोसानाय खिथाबा सासेथ' नै थाक मास्राबासो मोनबाय रानि मोनबाय मोसासे नै आंहासो मा खालामनाय नै गरम दार थौ गला दा जों थांसै काobla नायलांदो लेट्स गो जों दा काobla थांगासिनो दङ आस्ते बा एसां होबालाय बोरै जागोन ओइ आस्ते आइयो जाला हनै सासे बोरै जाखो होथारदों आमोखै नै जोंना होथारदों नै बा दा बिथांना मा मिथिसार ओइ आस्ते My channel. Okay. Finally dayo जों काobla मोनसिगोन जाबो होथारदों नै वा माने राइडारनि गायो जोंना नै आयु बार फाग्ला बारगोनलै बार होनाङा आयु बिदि सालायनाङालै नायलाय जों ओइ आयु आया हेल' गाइस जों दायो फाइनालि मोनसिगोन काobla होनो नामा नै बेयावबा मा खालामनो नागिरदों मिथिया दै नै बेयावबा मा खेला नागिरदों मा मोनसे खेला जागोन दां नै हेल' गाइस जों दायो मोनफैलायबाय जोंहा दायो नै काobla दखान होननायखौ आयु स्पिड ओंखार आयु फाग्लाफ्रा होथारबाय मोनफैबाय जों दायो फाइनालि काobla ओरैनो मैगं बाजार दङ ओरैनो दखानफ्रानो बन्द' गोजा बैसागुनि काobla सेन्टार मोनफैबाय आयो ओंखारनो रोंला हनै दाना आयु दे थांसै बन्द' खालामथ'ब्रा नालाय गोसो भिडिअ खालामनानै ओइ नै नुवाखै